आरोबाव दिनैनिफ्राय आरो बा गाबोननिफ्राय मोनफ्रोमबो प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो ब्लकनि गिबि गिबियाव आं नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिनाय थाबाय। नों सोंनाय बायदिनो दिनै नंगौ जोङो नमिनेसनखौहाय जोंनि एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बे फटिन चिरां दुवार हिसाबै आं सासे केन्डिडेट हिसाबै बे फटिन चिरां दुवारनि एपिबिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाया दिनै दलै बलै जोङो दिनैहाय नमिनेसनखौ जों गथायनो हानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे गोजोननाया अराय सम थालांबाय थागोन बेखिनिखौ जोंहा मिजिं दं। आरोबाव नों सोंनाय बादिनो दिनैनि जितु नमिनेसन गथायखांनायनि उननिफ्राय जोंहा दिनैहाय फटिन चिरां दुवाराव जेसेबां जाथि जनगोष्ठी हारि हारिसाफोर दङ बिथांमोननि गेजेराव हाबनानै दिनैहाय जोंनि खामानि मावनाय आरो जोंनि देरहानांगौनि थाखाय दिनै जोंहा ब्लक कमिटिनि आफादगिरि बिथां सुनिल बसुमतारी दैदेननाय बे ब्लक कमिटिया दिनैनि तारिखआव मोनफ्रोमबो फटिन चिरां दुवाराव जाथि जनगोष्ठी हारिफोरनि गेजेराव दिनै बिथाङा हाबगासिनो। बेजों लोगोसे फटिन चिरां ब्लक कमिटिनि गाहाय नेहाथारि बिथां दैथुन बरगयारि नार्जारि आरो लोगोसे जोंहा एडभाइजार काजलगांव डिस्ट्रिक्ट एपिबिनि बिथां कमल नार्जारि दिनैहाय आरो मोनफ्रोमबो बे फटिन चिरां दुवारनि सिङाव थानाय 10टा प्राइमारि दं। बे 10टा प्राइमारि जेसेबांनाखि प्राइमारि दैदेनगिरिफ्रा नेहाथारिफ्रा दिनै सान हर दुखु खस्थ' खालामगासिनो दङ। देरहानाया माबोरै देरहानांगौ बिनि सार्थ'नि थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों। बेनिखायनो आं आरोबाव दिनै बे नमिनेसन गथायबोखांनायनि उनावहाय जेबायदि मोनसे गोजोननाय मोनदों जितु साक्सेस जाबाय बेखौ लानानै आरोबाव दिनैनिफ्राय आरो बा गाबोननिफ्राय मोनफ्रोमबो प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो ब्लकनि आफादगिरि नेहाथारि आरो ब्लकनि गासैबो दैदेनगिरि आरो जिल्लानि दैदेनगिरि एपिबिनि मावथिफ्रा गाबोननिफ्राय मोनफ्रोमबो ब्लक बे फटिन चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो रायजो राजानि गेजेराव हाबनानै खामानि मावनो थाखाय दिनै बिथांमोना रेडि जाना थाबाय। बेनिखायनो आं फोथायो बे फटिन चिरां दुवारनि साफ्रोमबो रायजो राजाया एबार फारफ्रोम जितु पलिटिकेल हान्जा बे एपिबिखौ मानगोनां डक्टर अनजालि प्रभात दैमारिनि बे पलिटिकेल हान्जाखौ दिनैहाय मोजां आरो सुखु गोजोन सान्थिनि थाखाय गासैबो समस्या बिथिंखौ नोजोर बोनानै बे बिटिसिखौ बासायनांगौनि थाखाय बे एपिबिआ जन्म जादों। बेनिखायनो बे एपिबिआ जन्म जानानै जेबायदि खामानि मावनो नागिरदों बेखौ रायजो राजा दिनै स्पष्ट क्लियार जाबाय, स्पष्ट बुजिबाय। गासैबो दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ एपिबिखौ लैहोर लैहोर खालामदों। जोंसो हाबख'नो हायाखै, जोंसो सम होखोनो हायाखै। दा बेनिखायनो जोङो गाबोननिफ्राय जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि दैदेनगिरिफ्रा गावबागाव ओनसोलफ्राव डिस्ट्रिक्टनि आरो ब्लकनि दैदेनगिरिखौ लानानै खामानि मावनो थाखाय आवगायदों। बेनिखायनो फोथायदों एपिबिआ एबार बे फटिन चिराङावहाय 100% बयनिफ्रायबो बांसिन नाम्बार लानानै जै जागोन आं बेखौ मिजिंथिनाय दिनैनि तारिखआव नों सोंनाय बायदि दिनैनि तारिखआव बे एपिपि सरकारा नोंगौ गेजेराव खोब गोरामोन राफोदमोन बे फटिन चिरां दुवाराव। नाथाय बिथांमोना दिनैहाय जों खोनादों बा जों नुदों ससियेल मिडियायाव जों नुदों एपिपिएलआ गावसोरजों गावसोरनो माने नायलायनो हायो थांलायनो हायो दिनै अनेक बुस्थुआ माबा माबि सावलायनाय नुदों खोथा बारा दान्थे बिदान्थे जों नुदों। खिन्थु दिनैनि तारिखआव फटिन चिरां हिसाबै एपिपिएल सरकारा 100% बेवहाय गावस्रानायखौ नुनानै बिथांमोना बेवहाय मालाबाबो देरहानायखौ जों नुहुराखै। रायजो राजा बिनि सायावहाय दिनै स्पष्ट जाबाय जे बिथांमोना दिनै गावस्राखानाय बे टिमजों थाङोब्ला जोंहा बे भटआ लस जागोन साननानै दिनै तारिखआव इपिबिनो होजोबनो थाखाय बयबो दिनैहाय खोथाखौ जोंनो मेसेज हरदों जनायदों। ब्लकनि दैदेनगिरि जिल्लानि दैदेनगिरि आरो एडभाइजार बिथांमोननिसिम बे मेसेजआ दिनै फैदों। बे खबरखौ मोननानै दिनै एपिबिआ जों गोजोननाय मोनदों।